मालै ना सारदों नामा? बेनिफ्राय नुराखै नामा आं मा खालामदों? नुहुराखैब्ला बेयाव फैनानै नायफै। खोथा बुंनो फैदों। नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फिसाजोफोरखौ बिलाइनो हायाखै। सिगुन बोराया हिनजाव गोरलै लानानै लाजिनोबो रोङा बियो। बे सैमा सिगुन बोरायखौ नुनानै बथलसो गाखोबाय। बहाथो थाङामोन नोंलाय? थाङाखै, थांनोसो नागिरदों। नोंखौ सोङाखैना आं। सेन्देलखौलाय मानो आखायाव लादलाबायखो? आखायावसो लादों, गोदोनावथ' सोनानै लायाखैना। मा जिरायनोबो थिनला? नुवाखै नों सियारखौ? ओइ मोनाबिलि बिमा, ओरै फैथ'नायसाय। आं न' सिङाव खामानिसो मावबाय थादोंमोन। माबा गोनां खामानिफोर दंमोन? हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन आं। नै सेन्देला ज' जालायबाय, प्लास्टिकफोर दंबा हरदो। आखायाव सेन्देल लानानै बेरायनोबो लाजिलायलाङो। दे जिरायथ', आं लायनि। सोरखौथो लाजिलाबायोसै? नोंजों रायलायाखैना आङो। बेहायनो सोनानै लादो। दे हामथारबाय, थांनोसैबो आङो। आबादखौ आदि मावदों नामा? नोंथाङा मा बुंदों? आं हले एसेबो हमदांनो हायाखिसै। आबादखौ आदि मावदों नामा? आबाद? औ आबाद। नोंनि नोंसाजोआ माथो बिलिफांनि बारियावसो जिरायगासिनो दङलाय? बेखौसो खोन्थालांनो होनना फैदां। दे आं थांनोसै, एसे नोजोर होदोलै। माबा नङाना? मोनाबिलिनि थाखाय फुजानि जि लायनायनि सम जाबायना। फुजायाबो सफैबायानो। आंनोबो ब्लाउस गांसे नांगौमोन। फुजा होफैगोन ना? लाबोगोन ना? मानोथो एफाग्राब जिंगासिनांगौ जाखो? जेन्थ'खानि माबाफोर खौरां मोनदों नामा? मानो सोंखो? आं मानो बिनि खौरां लानो? मानो? बियो नोंनि लोगो नङा आरो। लोगो मालाय मा जानो? नों आंनि खौरां लादों नामा? नोंनि खौरां लानो? नोंहालाय मा जाखो? फुंनिफ्राय मोनाबिलिसिम नोंजोंनो थायो माथो आंलाय। सिगाङाव थायोमोन, दा थालिया। दा नोंनि साइकेलाव थायो। मा बुंलाबायदों? आंथ' जेबो हमनो हायाखै। माबोरै हमनो हानो? माब्लाबा नों आंनि सोमोन्दै सोंफेरदों? आगोल आंनि खावलायाव मा नांग्रांबायनायनि खुदुमा?
मोनाबिलि आं साहा फुदुंगासिनो दङ नों न'आव दाथां खोमा लासै लासै लिरबाय था दे आं साहा लोङा बिस्कुटसो जायो बिस्कुट दंबा लानानै फै जेनथखा दंनायमोनब्ला बेबो दिनै नोंजों लिरफानो हागौमोन नों मानो सामफ्रामबो जेनथखानि खोथाखौल' रायलायबाय थायो मा नों आंजों थानो सुखुला नामा मोनाबिलियालाय फा थांखो जानो मा जाखोथाय जेनथखानि खोथासो रायखांदोंमोन आं हाब्रु सारफ्रावनानै ब्लडसो थांबाय नोंहालाय बेखौ मानो रायखांबाय थानांगौ जाखो सिबाय बेरे फुजानि बेखौ मावलाय बैखौ मावलाय मावलाबाय थादोंमोन नों आरो बेखौ रागा फोजोंनानैसो लादों जेनथखायाबो साननैसोनि उनाव सफैसिगोनदां नों मानो बेबायदि सानहाबबाय थायो नों बेबायदि सानहाबबा आंहा गोसोआव गिखांनाय फैयो एबारनि फुजायाव जेनथखा फैयाखै माथो जाखो सानसे नङा सानसे जों सानैखौ नागिरनानै फैखागोन नों आंनि जानगाराव दाथा नों गावनि अनजालि बिनानावखौ दा बावगारलां जेनथखाया फैनायानो नंला खोमा एथबां थगायलांनांगौना बियो दालाय मारैथो फैबावनो फरिखाया सफैबायानो जेनथखा नों आंनि सिगाङाव जेनथखानि खोथा बुंबाय था आंखि जेनथखानि थाखाय नाङा आंनो जेनथखा नाङा आंनो जेनथखा आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो ना मोना आं माबा मोनसे खोथा बुंगासिनो दं खोनायाखै नामा मा दाबो सिखाराखै नोङो नोंनि मैगंखौ सोरनिबा बोरमाया जालांजोब्बाय रानी रानी आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना बोरमा फियोब्ला मोजाङै फियो होननानै बेबायदिनो जानाय नङा नाथाय बोरमाखौ सनै खालामगोन आं खालामनाय नोंहा गोहो दंब्ला आंनि बोरमाखौ दांनानै देखायलाय खोथा गैया बाथ्रा गैया आंनि बोरमाखौ सनै खालामनो फैदों दानस' गुबैगोन आं नायनानैसो दं आं बे खेबाव जुदि बोरमाखौ मोजां नायाब्ला मिथिगोनबो बोरमानि बेदरखौसो नुगोन नों होनबा आंनि बोरमाखौ बेदर जानो नागिरदों नामा आंनि बोरमानि सायाव नोंहा एसेबो अननाय गैया नामा दिनैनिफ्राय नों जोंनि न'आव दा फैसै थोद जाम्बि नोंलाय माथो गाबबायसो ओरैनोसो बुङो आं नोंनि बोरमाखौ आं माब्लाबा बुथारनो हायो नामा दागाबसै बेयो नोंनिल' नङा नोंनि बोरमायानो आंनि बोरमा
बारियाव बोरमा खायनोसै